नायखांबाय जेबो जाला मोनाबाय थांनोसै Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. Mama ida. Pan. Sang phone camera deng lah deh. Ma, phone camera deng lah. Foto? Foto mau tak video? Video kon. Kam jana naik gitu. Mana yang mana dah micia. Sini mana? Kam laga sini. Mana yang kerja? sonapur berbeda. Baik mana? Betul. Saya biar sudah jadi betul. Kenapa? Jabai. Suka makin tu geleng betul kan? Hold me close till I get up. Time is barely on our side. Darian थांगासिनो jungle गेजेराव ज'जों नायलांबाय थादो लोगोसे दैसा बागानफोराबो टी गार्डन दं लेफ्ट साइड राइट साइड फ्रन्ट साइडआव दं लामा सिगाङाव जाबाय मोनबायानो ना ओमफ्राय बेक साइडजों जों थांगासिनो गारियाव गाखोनानै एलाय स्प्रिं रिजर्टआलाय मोनबायानो स्प्रिं रिजर्ट नङा जंगल रिजर्टसो दा ब्रह्मपुत्र जंगल रिजर्ट दे वाव ऐसा लग रहा है कि पहाड़ के ऊपर चल रही है यस फैयै जों दा ब्रह्मपुत्र जंगल रिजर्टनि गेट मोनफैबाय ओमफ्राय बे गेटजों दावलांनोसै हाबबोनायनिफ्रायनो गेटआ डाउननिफ्राय माने आप गाहायनिफ्राय गोजौ दावलांगासिनो गोजौनिफ्राय भिउखौ मोजां नुयो गारि पार्क खालामनाय जायगासिम सहैसिगोन मानसिफोर नुबाय दासो बेसेबांबा गोजान हाबबोनायनि उनाव ओमफ्राय बेहाय गारिखौ पार्क खालामनोसै बिबारफोरा समायना इन जंगल रिजर्ट जंगल रिजर्ट जंगल रिजर्ट सिङाव दं देखायलांबाय थानोसै मामा दं बेखिनिथ' जाजा नोंगा गेजेरावनो एसे फख्रि बायदि दङ ओमफ्राय बेखौ थांनोसै ओमफ्राय गोजौआव गाखोलांनो मा दं नायहैनोसै खेबसे एफा गोजौ गाखोनायनि उनाव बिदि नुयो गोजौनिफ्राय भिउआ मोजां गोजौआवबो जाग्रा लोंग्रा दङ मैदेर आंनि फेभरेट एनिमेल मैदेर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो थेंक इउ and take care